खोनानो मोनदों लोगोफोर सासे आइजोनि राव सासे गथ'नि बिमा बिथांखौ आं मा बुंगोन बिथाङा होनदोंनो ससमाखौबा मानो गानोलाय दा ससमाखौबा मानो गानोलाय दा बिनि मेलेमाव बिनि ब्रेनाव जुजाइ दं खोमा जुजाइ दं आरो एम्फौबो दं बिनि ब्रेना जोब्बाय माने एम्फौजों सोबजाजोब्बाय बिनि ब्रेना साननो हानाय गोहो गैया ससमाखौ मानो गानो आंखौ होनदों लोगोफोर आंबा मानि थाखाय ससमा गानो जायफोर ससमा गानग्रा सोंनानै नाय ससमाखौ मानो गानो हयथ' सानसे नोंबो ससमा गाननांगोनबो जानो हागौ बे जुगाव बांसिनानो मेगननि प्रब्लेम्स उन्दैनिफ्राय लानानै नंगौना नङा होनबा नों दासिमबो मिथियाखै नामा हो सासे गथ'नि बिमा जानानै ससमाखौ मानो गानो मासे मोजां कुइसन बियो ससमाखौ मानो गानो सानसे नोंबो गाननांगोन दा नङाब्लाबो बुरै खालाव मिथिनानै ला जानला मोनला खोथाखौ बुंनाङा मिथिबाय माबा मोनसे आइ प्रब्लेम नङाब्ला ससमाखौ रावबो गाना मिथिबाय आं प्रब्लेम जादों आं गानदों आं बुजिदों नों बुजियाखैब्ला ससमाखौ मानि थाखाय गानो नों मिथियाखैब्ला नों सोंनानै नाय मिथिबायना नों सोंनानै नायबा मिथिगोन बेनो लोगोफोर सासे खर'आव जुजाइ गोनां सासे आइजोनि रावखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामदों बेबायदि बुंदोंनो आंखौ ससमाखौबो मानो गानोलाय दा सानसे नोंबो गाननांगोन बेखौ मिथिना लाखा बे जुगाव सानसे नोंबो गाननांगोन आरो अके बाय बाय